नोंथांमोना गाबोन औ अजित बाथौनि जि गायसनगिरि बिथांनि जि थैनाय बिनि सारादुखौ गाबोन खुंफुंनो नोंथांमोना लाहार फाहार जादों। औ रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन नोंथांमोन बेहाय बाहागो लानो? दा बेजों दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों। आङो दुलाराय अजित बाथौ धोरोमारि आफादनि मिरुनि आफादगिरि हिसाबै दा जोंहा अजित गुरुआ जोंनि बिफा अजित गुरुआ गावनि देहानि थाखाय बा गावनि लोमजानाय देहानि थाखाय दाख्लै थांनाय 5 थारिख मार्च ना 5 थारिख मार्च खालि सिलिगुरि सिटि क्लिनिक एन्ड हस्पिटाल बेयाव बेलासिनि 7 रिंगायाव रुंसारि जालांबाय। दा बे हिसाबै जोङो बिथांनि रुंसारि जानायाव गोबां जोंनि भक्तफ्रा दुखु दाहाजों गोग्लैसोनानै दङ। दा नेम बायदि जोंहा सारादुनि नेम हिसाबै जोङो गाबोन 17 थारिखआव बिथांनि सारादुखौ खुंफुंनो थाखाय थाग थियारि खालामगासिनो दं। दा बेहाय जोङो बे सारादु खुंनायनि हाबाफारिया माने गोबां अजित बाथौ धोरोमखौ मोजां मोनग्रा सिबियारि भक्तफ्रा हाजार हाजार नुजाफैगोन आरो बिथांमोनहा गासैबो गुफुर ड्रेस गाननानै जों बिथांनि सारादुआव आर'ज खनगोन आरो बेजों लोगोसे गोबां मेलेमजिबि आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायहरदों। दा बिथांमोनहा जोंनि हांख्रायनाय बायदियै नुजाफैगोन। दा बेहाय जोंनि बे सारादु खुंनायनि हाबाफारियाव नुजाफैनाय साफ्रोमबो दैदेनगिरि बा आलासि बिथांमोनखौ जोङो गाजा गोमजायै बरायनायनि हाबाफारि जों साखाफारा जागासिनो दं। दा गाबोननि दिनाव जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि बे सारादु खुंनाय बा गोथार सारादु खुंनाय हाबाफारिखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जोङो फोसावनो होननानै जों नोंथांमोनखौ गाबोनबो हांख्रायहरनाय जादों जाहाथे नुजाफैयो। बेजों लोगोसे जोंनि गासै अजित बाथौखौ मोजां मोनग्रा बा अजित बाथौ धोरोमनि सिबियारि भक्तफोरा जाय जेरावखि थाया मानो गाबोननि सानाव लैहोर लैहोर नुजाफैगोन आरो रायजो राजाफोर नुजाफैगोन। बेनि थाखाय आङो आफादनि जानानै जोंनि गासै धोरोम सिबियारि भक्तफोरखौ आरो रायजो राजाफोरखौ जोंनि हांख्रायनाय बायदि आरो न'खरनि हांख्रायनाय बायदि बे गाबोननि जानो गोनां गोथार सारादु सानाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय आङो मिरु आफादनि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोना सारादु खुंनो लाहार फाहार जागासिनो दं, जायगा आरो टाइमफोरखौ फोरमाय। जोङो गाबोन बिथांनि मुङै सारादु खुंनो जोङो जोंनि टाइमा जाहैबाय फुंनि 7 रिंगायाव जोङो मांखरथालखौ बेखेवगोन। बेजों लोगोसे जोंहा नेमखान्थि बायदियै जोंहा आर'ज लायो। जोङो गुरुनि मुङाव बा अजितनि मुङाव फुंनि जोङो 8 बा 9 रिंगानिफ्राय जों आर'ज लागोन। आर'जआ जोंहा माने सोलिबाय थागोन आरो रायजो राजाफोरनि नुजाफैनाया सोलिबाय थागोन। दा बेहाय बेनिफ्राय जोङो जानायनि थाखाय जामुंसालिखौ जोङो माने 11 रिंगानिफ्राय जानायखौ खालामसिगोन आरोखि। जायगाखौ बेयावनो जानाय जागोन आरोखि बे एरियायावनो। बे जायगायाव एरिया माने बियो माने रुनिखाटा आस्राबारि जोंनि मिरु आखुथिलि बाहायनो जोंहा मिरु मन्दिरबो दं। बिनि लांगोनायावनो जोङो बे सारादुखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय आरोखि। बाहाय आलासि हिसाबै जोङो इनभाइट खालामदों। जोंहा मानगोनां माने बारग' डिपुटि चिफ खाम्फा साराबो फैगोन। लोगोसे समाज आफादनिफ्राय लिंदों। लोगोसे दानि बिटिआर सरकारनि EM रनजित बसुमतारी सार बिथां नुजाफैगोन आरो गोबां दैदेनगिरि आरो गासैबो मोनफ्रोमबो धोरोमारि आफादनि दैदेनगिरिजों। आदसा मानगोनां रायजो राजा आइ आफा नोंथांमोनजों सिगाङावनो गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय। दायो जोंना दुलाराय अजित बाथौ धोरोमनि गुरु गायसनगिरि गुरु जाय अजित बाथौ धोरोमखौ 1961 मायथाइनिफ्रायनो सालायबोनानै आरो जोङो गोबां गियान आब्रुथि आरो समाज फोसाबनायनि माखासे हाबाफारिखौ मावनानै होलांदों। बिथाङा थांनाय मार्चनि
5 थारिख बे समाव बिथाङा रुंसारि जानानै थाङो। थ' नेम बायदियै जोङो गाबोनहाय 17 थारिखआव बिथांनि सारादुखौ गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। दा बिनि थाखायनो आङो न'खरनि जानानै आरो दुलाराय अजित बाथौ धोरोमनि समाजनि आफाद जानानै आं बयखौबो रायजो राजाखौ नुजाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।